हाय लोगोफोर, नै आंना जिलापि बानायनाया रेडि जाबाय। अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जोबजासे नाय भिडिअखौ। फैदो बिदिब्ला नायनोसै आं जिलापिखौ माबायदि बानायदोंमोन फार्स्टनिफ्राय। बे सुजि कापसे लादों आं। सुजिखौ उनना लाग्रोनोसै। बेयाव ग्राइन्डाराव उननाय सुजिखौ होनोसै आङो। आरो मैदा नै फिसा चामचजों चामचथाम होबाय। एबार बेखौ दै गुसुजों मोजाङै माबानोसै, एसे एसे होनानै। खनसेनो दै बुरजा होनो नाङा, एसे एसे होनानै बिदिनो खालामनांगौ। बेयाव घिउ चामचनै होनि आङो। बिदिनो दै होस्रो होस्रो नानांगौ। जाबाय नै, बे जाबाय। बेखौ आं बेखौ एबार 5 मिनिटनि थाखाय खोबना दोननोसै। मैदाबा बिदि खालामलायनाङामोन, सुजिना दसे माबानायनि थाखाय बेखौ माबाना दोनसै आङो। सुजिया 5 मिनिट हमबाय थासान्दियाव आं बेयाव जिलापि बानायनो नागिरदों नालाय, जिलापिखौ सोमब्रनो थाखाय बेयाव सिनि दै माबा रेडि खालामना लाखाग्रोनोसै। एक कापजों 1.5 काप होदों आं। दै होनोसै। दैखौ आं कापनैखौनो होनोसै। बेयाव आङो इलाइसि गरथाम होना होनि, जेन सेन्टआ मोजाङै फैयो। आं बेयाव हालदै एसे होगोन, नाम मात्र हालदै होगोन आं बेयाव। बुरजा होआ, गोखा मोननो हागौ। आं एबार बेयाव इन' होनि। इन' होबा मा जायो नोंथांमोनहाथ' मिथिखागौ। इन' होनि आङो। एसे दै होनि, खोबना दोनहाबनायखाय एसे गथा खादों। इन' होनायखाय बुगाबोजोब्बाय। जिलापि बानायबाथ' मैदाबा सानसेनो माबाबानो जायो, जेनेबा डाइरेक्ट खालामबानो जायो। बे सुजिना ओंखायनोथ' 5 मिनिट खोबना दोननांबाय। आराम जाबाय इन' होनाय लोगो लोगो। जाबाय आंना। आंनाव सोनो जेबो पाकेट गैया, नै सुजिनि पाकेटावनो सोनोसै आं बेखौ। एसे एसेल' सोगोन आं। फार्स्ट टाइमनि थाखाय जिलापि बानायनो नागिरदों, बबे सुजिनि माबायदि जायो आंनि जिलापिया। सारायाबो दुंबाय, थाव होनोसै आं। थावा दुंबाय, होनायनायनोसै आं होनो रोंगोन ना रोङा। जायासै। बारा मोजां जायाखिसै, आंना जिलापिया। थेवबाबो न'आव बानायनानै जानाय मजायानो बेलेग लोगोफोर। नोंथांमोनहा बानायबाथाय बेयाव अरेन्ज कालार हो। आं कालार होआखै नालाय, नै कालार जायाखै। जिलापिया आंना गिदिर फिसा जाजोब्बाय, अरजाया। टाइमाव एकदमबारे अरखौ फिसायाव दोननांगौ।
जेसेनो थाब होयो एसेनोसो जायो आंना फार्स्टना मोजां जायाखै माने स्पिडाव होनांगौ एकदम थाब थाब होयोखायनो नै आंना फिसा फिसा अबेबा बायदों अबेबा मादों नोंथांमोना थाब थाब हो बानायनानै जाबा थाब थाब होआबा एकदम बायलांबा गुदुं जायो नालाय एसेनो माबायो आरो जिलेबि बाबा जागोन ना जाया gila menasih lah biar kos dong logofer ini jilapi banainaनै जानाया खहस नङा आखाइनि अबस्था जिलापि न'आव बानायनाया खामगोन बाबा बोरैबा खामगोन नुनायाव बेखौनो बानायनानै जानो हाया जाबाय सानबाबो लोगोफोर खस्थ' दं एवनायखिनियाव खस्थ' गैया होनाय टाइमावनो खस्थ' जिलापिया अबाव खालामलायखो फार्स्टनिया नै लोगोफोर गल बानायनो रोङाखैमोन बायनाया आथुर आथुर होआबानो बिदि टुप टुप जालाङो रेडि जाबाय आंना जिलापिया सिनिनि दैया गुसु जाबाय बेयाव होनोसै आङो गारिखौ दैया आंना एसे खम जाबाय अरजाया बांद्राय गोदै माबाया आंनि बाबाया जिलापिखौ माबायदि बानायो नुबायना नुदोंना नुवाखै बिदिनो न'आव बानायना जानांगौ बेयाव सोमनानै दोनजोबनोसै आङो दसेनि थाखाय दैया आंना खम जाबाय सिनिनि दैया बेनि थाखाय खावसे खावसे बेखौ खावसे सोमग्रोनोसै बेखौ उनाव सोमनोसै बे रुइनानै थाग्रोथोंसै सिनिनि दैयाव जाखांजोबा लोगो मोनसै लोगोफोर रेडि लोगोफोर आं जिलापि बानायनायखौ नोंथांमोना माबायदि मोनखो अननानै प्लिज कमेन्ट खालाम बाबाया जानोसैयानो जिलापिया रेडि जाबाय फिसा गिदिर जादों अरजाया न'आव बानायनाय होमबा आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो आंनि बानायनायाव माबायदि मोनखो नोंथांमोनाबो बानायनानै जा आं बानायनाय बायदि जिलापिखौ बायनानै जाबा मा मा लगायो ने न'आवनो इदि एसे एसे बानायनानै जा नोंथांमोना होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर दे बाबा भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय